नामजों खोथा गैया बे गावनायखौ मिथिगौ जों गावबाय था साबेसे मानसि गावबाय था मोनथिबाय माब्ला गावो आंखौ आं नेबायसो थादों माब्ला गावफैयो आंखौ नोंसोर ना गावग्राया बेबायदि खोथा दा बुंदे आंखौ खत्ता खत्ताजों खोथा गैया हा नोंसोर माबा थामसा मोनदोंना जोंखौ ना बिदि नङालै सोर नोंलाय एफाबां रादों नोंलाय रानायनि खोथा दा बुं नोङो बिजेपिजों थांदोब्रा बिजेपिजों थाङो सोरजोंबा थाङो बेजों खोथा गैया जोङो एक्स बिएलटि नि फैसाखौ सोर बख'नो थिननाय हरमजादा बबे जायगायाव एक्स बिएलटि नि फैसा मोना हा बबे जायगायाव एक्स बिएलटि नि फैसा मोना मोननाय मोनि नोङो मोनोदां ना खोनासं खोथाखौ कुत्ता जायगायाव एक्स बिएलटि नि फैसा मोना एक्स बिएलटि खौ दिनै मानो जेरेक्स खालामनो होआ नोंथाय एकाउन्ट नाम्बार बिलाइ नाम्बार बिलाइ एक्स बिएलटि ब्ला बिसिनो मानो इउपिपिएल जाखो नोंसोरलाय कुत्ता बेजों खोथा गैया बिहारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया कुत्ता बेटा नायगोन जोंबो नों बेसेबां नायो नायबाय था लागोनाथ' नोंसोरखौ बेटा नों बेसेबां नायो नायबाय था मिथिबाय कुकुर नोंलाय नोंसोर बायदिया गाग्लि गासिबो गैया बेटा बे गाग्लि नोंसोरो मानसियानो नङा लागोनानै हगारनानै हो फेसबुकाव बेटा इउपिपिएल नोंसोर गोदो मानसि गावनो हानायखौ दा गावनो हाबाय बेसे गिदिर जों थाबायना नोंनि नाम्बारा जाबाय दे नों मालाय बबाव आच्छा नोंलाय बबावथो दं दालाय थांनो जोंखौलाय माथो सिगिदों नोंलाय सिगिनाय नङा आं मोजां खोथासो बुंदों मा सानदों नोंलाय साला कुत्ता हरामजादा आच्छा नोंसोर खाथियाव फै गाबोन फै गासिबो ओरै जाबाय सानदों नोङो गाबोन फै कुकुर नों बायदिया साला बेथा नङालै कुत्ता कुकुर हरामजादा कुत्ता गाबोन फै कुत्ता कुत्ता दे बरिया कुत्ता अके मा सानदों नोंलाय गासिबो फाननो नागिरदों नोङो साबेसे गावखौलै नोंसोरो साबेसे बे गोदो मानसि गावनो हानायखाय दाबो गावनो हाबावनो थादों नोंसोरो नायदों नोंसोरो जोंखौ नायदोंथ' नोंसोरो हाजिरा मावना जाबो आगार मोनाखै हाजिरा मावना जादों नै दा बेंगलरनिफ्राय फैनाय मानसि मिथिखा बेटा कुकुर हात